welcome back to my YouTube channel. Tolong for ini body unique मोनसे भिडियो जान थांगासिनो आरोना ज' बिनि थाखायनो जों नांगोन गिबियावनो मोनसे देगार आरोना थ' साकु आरोना थ' बे देगार खोन्दाया बनायनो थांगासिनो दै थ' नायलांबाय थाबानो जाबाय माने बडी बेलेग रोखोमनि भिडियो देगार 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 कहाँ है तू देगार ओके चलो मिल गया 1 2 3 गो लोगोफोर दिस इज आवर देगार थ' बिदिनो दिनैनि खामानिया जागोन आरोना माने लोगोफोर मा जानो थांगासिनो नोंथांमोना दसेनो नुगासिनो दे लोगोफोर दाया माने बुंस्रानोसै आरोना थ' मानि थाखाय देगार जों नागिरगासिनो नङा होमबा थ' लोगोफोर दिनै जों मोनसे बहुद इउनिक रोखोमनि मोनसे फुड चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना थ' बे चेलेन्जआनो जाबाय लोगोफोर नर्मेलि आखाइजों नङा थ' बे चेलेन्जआ जागोन लोगोफोर नैबेजों माने नैबेजों लोगोफोरजों दायो सप स्टिक बनायनोसै आरोना माने सप स्टिक माने मिथिखायो न बिदि गन माने दिनै जोङो बे सप स्टिकजों माने दाउदैखौ खेबनानै जानायनि मोनसे चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना थ' हायो ना हाया थ' आंनि कन्टेस्टेन्टआ जागोन जोंनिया आब' सुरिया आब' केमेरा हमगासिनो दायो थ' दायो जों बेखौ देगार बनायनोसै माने सप स्टिक बनायनोसै थ' ओमफ्राय जानोसै स्टार्ट खालामसै अके दायो जोंनिया रेडि जासिगोन सप स्टिकआ थ' दायो सैगासिनो नै जोंनिया बिथां बर'बो सैगासिनो आंनि कन्टेस्टेन्टआ हेलो हाय ओके लोगोफोर दायो जोंनि नै माने सप स्टिकआ रेडि आरोना ओमफ्राय जोंनि कन्टेस्टेन्टआबो रेडि हेलो लोगोफोर दिनै लाइफआव फार्स्ट टाइम माने सप स्टिकजों जोङो माने चेलेन्ज खालामसै आरोना जोङो माने आं हमफेराखै बोरै हमो मिथियाबा आङो जाफेरखायाखै ओ माय गॉड मेरा व्हाट लगने वाले है यार दायो जों जोंनि चेलेन्जखौ स्टार्ट खालामसै ओके आर यू रेडी यस किंतु आङो माने जानाय नंखाया माने मेरा तो मेनी पहली बोला मेरा व्हाट लगने वाला है लेकिन आङो फर्स्ट टाइम माने लाइफआव जेबो सप स्टिक ना मा स्टिक जेबो दांफेराखै जों जास्ट सानबाय बिदि जों चेलेन्ज खालामसै ना तो बिनि थाखाय जों खालामसै आरोना नङा ये भी हमारा खुद का बनाया हुआ है जों बानायदों लोगोफोर बेयाव दङ मा मेगि निफ्राय दाउदै रुनाय ओमफ्राय दाउदै एवनाय आरोना तो गासैबो सेम पुरिमाना तो जों स्टार्ट खालामसै ओके Yes. बे मेगिखौथ' जों जानो हागोन मेन चेलेन्जआ जाबाय बे दाउदैया बोरै हमगोन आयौ सेपा करेंगे यार आयो सर जेबो टाइम लिमिट गैया जायनो फार्स्ट बेखौ फोजोबनो हागोन बेनो विनार आरोना तो लेट्स गो 1 2 3 गो अरे इसको मैं कैसे पकड़ूंगा Oh my god my door कैसा पकड़ता था रे ये मैं तो भूल ही गई पड़ा रोंलांबाय होनबा खननाय रोंलांबाय ने माने दायो आं जानले हाबायमोन खिन्थु आं आमायजोब्बायमोन ना दा बयजाखां खाम जाखांदों आरोना माने बिदि हाला खालामगासिनो फुड चेलेन्ज खालामनो प्लेस दंबावो आं हारिबा आं दख'ना गानगोन बे हारिबा बे गामसा गानगोन अके इजि अके दा बयसा खाम जाखांदों ना जेला खाम जाखाना फुड चेलेन्ज खालामो खाम जायामोनबा बे इक'नम बियो मेरे से नहीं हो रहा है आंखौ बानबा आंगाय जोबदों आं सारेन्डार मेगिया पेकेट बा दाउदै दैसे दाउदै दैनि दैसे रुनाय मोनसेया बयल मोनसे रुनाय मोनसेया फाइन गैला आंबो रुबाय मा खराब हो गया दा जोंनिया मा जागोन चेलेन्जआ बुंनांगोन आर'नाङाले आं सागानगोन फिनिशिं खालामग्रा खासे मानसि दं आरोना जा फिनिशिं स्लिम खालामगोन आरो बियो लोगोफोर स्टिक जा मोननैबासो जागोन दा बिनिया आखाइ मोनसेसो जायो
दाइजों माने सानैबो हारिबाय आरो ना चेलेन्जआव माने सानैबो माने दासो खाम जाखांनाय ना स' बिनिखायनो जाजोबनो हायासै लोगोफोर थ' लोगोफोर बाय दा वे जिहेतु जों सानैबो हारिबाय नङा होमबा थ' जों सानैबो चेलेन्जखौ जों एक्सेप्ट खालामसै आरो ना माने पानिशमेन्टखौ एक्सेप्ट खालामनोसै थ' बिथाङा गानसिगोन गामसा आं गानसिगोन दखना अके माने आंनि ओरैबायदि हार्ट आयु गोरबोनि सार्ट मोनसे गानना लाबाय दे माना बिनिया माना जासिगोननो माना ड्रेसिंआ जासिगोननो खिन्थु आंनिसो दखना अ माय गॉड Okay, tulang for day nih sini abi buang gana sih karena. Let's go. Ke dokter kan saya angin dokter kan saya juga. Biar deh. Salah, mama challenge. Perlu for mana day sini challenge abi onu zubari mana jeng dokna kan na mana ang dokna kan nabi gamsa kan jeng masih buisa ke song musa ke darna. Kita Ayo. Okay, tuh ready. Chalo. Dah. Hatku ऐसा करो. Fir bilang bahas mana yang saya ayah naik ada nggak usah panggil sih kayak dia oh my god Abi Maria Iski Abi Maria Mary salah gak ada salah ra Kesal kamera video, tolong buat ini video bikin share nama nih body mana, dokternya mau apa lagi ini ya? Ane kamu jago jeberet. Tolong buat mana bangun arah tuh dendam ke minin dah kayak isi entertaining kampai, no mbak, macam lah. Tolong buat. Jadi mana zeng sana je, surabaya duku dumba zeng ni. Zeng ni tak kain ne? Nani mahai? Minimal tu bukan. Mana apa tu bukan macam mana kerja sih? Because di ini video atau video isi bawa muzang mendenglah atau server gedam nation pedenglah atau like and subscribe kalau nak tanggung jawab. Ada lagi for angin channel betul ngomong saya. Juri creation hentai. Zai subscribe kalau makai tangga. Ada link out thagan. Gerboni description out thagan. Juri creation. Juri creation channel ni link ka. Okay. Ada lagi for zengka on side dah boiba. Kalau for di ini video bikin share na, to next video lagi mesti nombor. Lagu ini tak kai. Bye bye.